दानि माने जानाखि बिटिसि सरकारा बे बेल्ट ब्लकनि हाखौ क्लियार खालामनो थाखाय जोङो माने मजाबारि गामिनिफ्राय स्टार्ट खालामनांगौ। गोदानै मोनसे दा जेंना ओंखारदों। गोदान जेंना जाहैबाय दा बे हाजों बे मजाबारि गामिजोंनो दा रेल लाइन लांगोन, भुटानसिम लांगोन। दा बे रेल लाइन लांबा बे मजाबारि गामिनि बे बर'फोरनि हायानो दा थांगोन। सैद' न'खरा रेल लाइनजों माने माबा जायो, रेल लाइन लांगोन सैद' न'खरजों। दा गथिखे बे सैद' न'खरा एफेक्ट जायो। बे सैद' न'खरा जिबां खथि पुरन मोननांगौ बेखौ मोननांगोन। बे जायगानि बर' मानसिफ्रानो दिनै बिदि खालामनानै माने फैसाखौ खम माने जायनाखि बिफां लाइफां जिरादनि खथिपुरन, बिनि खथिपुरनखौ बे दखलदारिफोरनो होनो नागिरदों। जाहाथे बेखौ खालामा खबरदार, आरो जोंबो खबर लाबाय थागोन बिदि खालाम मोना। दा जों डिसिजोंबो रायलायबाय दिनै, आरो बिदि जादोंब्ला बे जायनाखि इलिगेल खामानि इनभल्भ दं बिसोरनि सायाव एक्सन लानांगौ। दा दानि माने जायनाखि बिटिसि सरकारा बे बेल्ट ब्लकनि हाखौ क्लियार खालामनो थाखाय जोङो माने मजाबारि गामिनिफ्राय स्टार्ट खालामनांगौ। बेनिफ्रायनो फार्स्ट स्टार्ट जानांगौ बेल्ट ब्लकनि माने जायनाखि हा रैखाथिनि खामानि बे स्टार्ट जानांगौ। बे मजाबारि गामिया ट्राइबेल बेल्ट माने 1947 5 डिसेम्बर दानाय। 5 डिसेम्बर 1947निफ्राय उनाव खुनु नन प्रटेक्टेड क्लास मानसिया बे गामियाव हाबनानै थानो मोना। खाजोनाबो होबाय थायो बिसोरो। खाजोना होयो बर'फ्रा, दस्राफ्रा फैनानै बेखौ आरो उपभग खालामबाय जायो। बे बोरै जानांगौ? आयेना जोंनि आखायाव दङ। जों आयेनखौ बाहायनांगौ मोनजायो। जों बे मालायजों नांलाय खमलाय खालामनायनि बाथ्रा गैया। चिरां जिल्ला सिंनि मजाबारि गोबाव समनि मोनसे जेंना, गुबुन हारिया माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव अकुपाय खालामना थानाय। बे बिथिंखौ लाना नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नांबोबाय थादों। दिनैबो चिरां जिल्लानि डिसिनो गोसोखांलाय गथायबाय, मा फोरमायगोन? जों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो लोगोसे बे मजाबारि गामिनि जायनाखि गामि गारना खारनाय दुखुथिया न'खरफोर, दा बिसोरजों ज'नो चिरां जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिशनारनाव जों गांसे मेम'रेन्डाम हरनाय जाबाय। बिथांनि मेम'रेन्डाम होनाय खारना बेनो जे बे मजाबारि गामिया ट्राइबेल बेल्ट माने 1947 5 आगस्टआव दानाय, 5 डिसेम्बर दानाय। दा गथिखे 5 डिसेम्बर 1947निफ्राय उनाव खुनु नन प्रटेक्टेड क्लास मानसिया बे गामियाव हाबनानै थानो मोना। बिनि हाखौ रावबो लानो हाया। बिनि हाखौ सोरबा आवग्रिनानै लादोंबा बेखौ होखारनांगौ, आयेनाव दंखायो। बे माने नामजारिबो जाया। दा खिन्थु दुर्भाग्यक्रमे बे हाया दिनैसिम नामजारि जायाखैब्लाबो मालाय माने हारिनि मानसिया बे हाखौ दखल खालामनानै दङ, दासिमबो आवग्रिनानै लादों। दा जावले जोङो माने आसाम सरकारखौ जोङो नारसिनबाय थाबाय, बिटिसि सरकारखौ नारसिनबाय थाबाय। खिन्थु दिनैसिमबो बिसोरखौ बे जायगानिफ्राय बोखारनानै बर'फोरनि हाखौ बर'फोरनो होफिननायनि खुनु थांखि माने लानाय जायाखै। थांनाय 2019आव चिरां जिल्लानिनो एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटआ बिसार खालामनानै होदोंमोन जे बे मजाबारि गामिनि हाया बर'फोरनि, आरो बे हायाव दासिमबो बर'फ्रानो माने खाजोना होबाय थायो आप टु डेट। दा दिनैसिमबो खाजोना होयो बिसोरो खिन्थु। दा गथिखे बे बाथ्राखौ एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटआ बिसार खालामना होदों। बे हाया बर'फोरनि, आरो बे हाखौ खाजोना होबाय थायो बर'फ्रानो। दा बेनिखायनो माने हानि जिथु लेन्ड रेभिनिउ साबजेक्ट, बियो जिथु बिटिसिनि, बे बिटिसिआनो बेखौ दायथ' लानांगौ होननानै एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेट लिरना हरदों 2019आव। खिन्थु दिनैसिमबो बे जिनिसा मोजां इमप्लिमेन्ट जायाखै, मावफुंनो हानाय जायाखै। दा जों मावफुंजानो लुबैदों, मावफुंनांगौ, आरो जों जेरैखिजाया मावफुंहोगोन बेखौ। दा आयेना जोंनि आखायाव दं जिहेतु, जोंनि पेपारावनो दं जिहेतु, जों बे समाव जुदि मावनानै लायाबा सोर माने माला मावना होबावनो। दिनै आसाम गभर्नमेन्टआ माने सरकारि हायाव इलिगेल भाबै हाबनानै थानाय एनक्ल'जारफोरखौ होखारगासिनो दं। दा हरैहाय होखारगासिनो दङ, दा बिसोरो जोंनाव फैनानै थाफैगासिनो दं। दा जोंना होखारनायनि बेबस्था लाया, अब्ला जों मा जागोन? जों सेस जालांगोन। दा गथिखे जोंनि भट बेंकआ देरसिन जानो हाया। जों भटनि थाखाय जोंनि हा हुखौ सेस खालामनो हाया। जोङो माने बर'फ्रा जोंनि हा हु रैखाथिनि थाखायनो जोंनो हा हु रैखा नांगौ होननानै जों आलादा रायजो बिदों। आलादा रायजो बिनानै जों दिनै बिटिसि मोनदों। दा गथिखे जोंनि दायथ'आ बेनो जानांगौ जे जों जोंनि हा हुखौ फार्स्ट रैखाथि नांगौ, जेरैखि जों रैखाथि नांगौ। आरो बेबो जोङो थाखानाय आयेनजों जोंनो आयेन होदों। बे ब्लकआवथ' रावबो हाबनो मोनखाथारा, आरो बे हाब मोनै जायगायाव बोरै थानो मोनगौ फलाय? खिन्थु होखारथारनांगौ, बे हाखौ जों क्लियार खालामनांगौ। दा गथिखे जों दाबि खालामदों। दिनै जों डिसिजोंबो रायलायबाय, बिराद मोजां रायलायबाय जों।
डिसिआ खोब मोजां मानसि बर' मानसि जों गोदो दिल्लीयाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मजों जोङो माने थायोब्ला ज' थायोब्ला बिथांमोनखौ जों लोगो मोन्दों बे डिसिजों जों रायज्लायदों ज' खामानि मावलायदों बिसोर बिथाङाबो खोब माने गोसो गुदुं मोजाङै खोनासंदों बेखायनो दा दानि माने जानाखि बिटिसि सरकारा बे बेल्ट ब्लकनि हाखौ क्लियार खालामनो थाखाय जोङो माने मजाबारि गामिनिफ्राय स्टार्ट खालामनांगौ बेनिफ्रायनो फार्स्ट स्टार्ट जानांगौ बेल्ट ब्लकनि माने जानाखि हा रैखाथिनि खामानि बे स्टार्ट जानांगौ मानोना बे हाया बर'फोरनिथार आरो बे हाखौ खाजोना होबाय थायो बर'फ्रा दासिमबो खुनु जुक्ति गैया बे हायाव गुबुना माने हाबनानै थानानै आरामसे माने रुजु रुमु रायजागोन बर' फिसाफ्रा बे जायगानि मानसिफ्रा बाहेरायाव खारनानै थाहैगोन आलाय सिलाय जागोन बेथ' खुनु जुक्तियानो जानो हाया बि खाजोनाबो होबाय थायो बिसोरो खाजोना होयो बर'फ्रा दस्राफ्रा फैनानै बेखौ आरो उपभग खालामबाय जायो बे बोरै जानांगौ बे जानो हाया गथिखे बेखौ जों खुनु दिन मानिनो हाया जों एनि हाव जों बेखौ माने माबा होगोन बे हाखौ क्लियार खालामहोगोन आरो बेखौ माने बर'फोरनो हा बिगोमाफोरनो समजायना होनो थाखाय जों माने जरदार भाबै नांगोन थांनाय जायनाखि माबा इउपिपिएल सरकार फेरेंगा बसुमतारी EM लेन्ड डिपार्टमेन्टनि बे बिथाङाबो होखारनाय बाथ्रा बुंबायदोंमोन बिथाङा जोंनो होथाबाय थादोंमोन जे जों बिसोरखौ बाहेरायाव दोनहैगोन बाहेरायाव दोननाय खालामनाय जाबाय मानाय जाबाय खिन्थु बिदि बुङै दिन थांबाय खिन्थु जेबो खालामनाय जायाखिसै खिन्थु रावबो होखारा रावबो बेखौ जों जेबो खालामनो हाया रावबो खिन्थु बुंनो हायाखै रावबो मानोना जों आयेना जोंनि आखायाव दङ जों आयेनखौ बाहायनांगौ मोनजायो जों बे मालायजों नांलाय खमलाय खालामनायनि बाथ्रा गैया आयेन बाहाय बिसोरखौ माने बाहेरायाव लाङो ना मा लाङो बे हाखौ क्लियार खालामनांगौ आरो बे हाया बर'फोरनि समजायना होनांगौ बे जोंनि दाबि आरो लोगोसे दा गोदानै मोनसे दा जेंना ओंखारदों गोदान जेंना जाहैबाय बे हाजों बे मजाबारि गामिजोंनो दा रेल लाइन लांगोन भुटानसिम लांगोन दा बे रेल लाइन लांबा बे मजाबारि गामिनि बे बर'फोरनि हायानो दा थांगोन दा बर'फोरनि हाया थांगोनखाय दा मा जादों दिनै बे हानि माने जायनाखि कम्पेनसेसन हाजों थांगोन बिनि क्षतिपुरन बे क्षतिपुरनखौ दिनै माखासे मानसिफ्रा लोगो लाफानानै बे दखलदारिफोरनोसो होनो नागिरगासिनो दं कमिसन लालायनानै फैसा लालायनानै बे दखलदारिफोरसो होनो नागिरगासिनो दं बे खुनु दिन जानो हाया दा बे जायगायाव माने हा थाङो गासै बर'फोरनि हाया थाङो गासै 13 न'खर बे 13 न'खरफ्रा सैद' न'खरा रेल लाइनजों माने माबा जायो रेल लाइन लांगोन सैद' न'खरजों दा गथिखे बे सैद' न'खरा एफेक्ट जायो बे सैद' न'खरा जिबां क्षतिपुरन मोननांगौ बेखौ मोननांगोन दा बिनि सारा जुदि सोरबा बे दखलदारिफोर जुदि लोगो लानो होननानै बे जाया मानोना लेन्डनि जेनाखि माबा डकुमेन्टस बे गासिबो फिसिनायखौ दंजोबखायो दा जों बेखौ डिसिजों रायलायनाय जाबाय जाहाथे बिथाङा सार्कल अफिसारखौ बुंनानै सार्कल अफिसारा जाहाथे बेबायदि खामानिखौ मावनो हायो जाहाथे कम्पेनसेसननि जुदि माबा फैयोब्ला बे गामिनि मानसिफोरनो जाहाथे बिसोरनि एकाउन्टआव सोनो हायो जों बे बाथ्रा बुंनाय जाबाय लेन्ड डकुमेन्टआ बिसोरनि आखायाव दंखायो आरो दा बिनि गेजेरावनो मोनसे दा फैबाय मा रेल लाइन थांगोनखाय दा बेयाव माने माखासे माने मानसिफोर कन्ट्राक्टारफोर लकेल कन्ट्राक्टरफोर ओंखारदों देवानिफोर ओंखारदों जे बिफां लाइफां गायोब्ला माने बिनि क्षतिपुरन हिसाबै बे हा बिगोमाफ्रा मोनगोन बेबायदि आरोखि दा हा बिगोमा मोनब्लाथ' बिसोर मोननांगौ बे जायगानि बर'फ्रा मोननांगौ खिन्थु मा खालामदों बै जायफ्रा दखलदारि गुबुन हारिफोर हाबनानै थानाय बे गुबुन हारिफोर हाबनानै थानाय दखलदारिफोरनोसो माने दिनै बिसोरसो होनो थाखाय दिनै बिसोर माने रायलायदों थिग खालामदों आरोखि बे बोरै जानांगौ बियो हाया बिसोरनि बे जायगायाव बिफां लाइफां नोंसोर गायगोन नोंसोरो ओमफ्राय देनां माने रेल लाइन थांगोनखाय जोंहा जिराद जोंहा क्षति जाबाय जोंनो क्षतिपुरन नांगौ होनना बुंसै बिफां लाइफां थांनाय आबाद आला थांनायनि जिराद माने बेखौनो बुंनाय जायो बे माखासे माबाफोर लिबुफोर गायनाय जेनेबा गय बिफांफोर आनारसफोर खान्थाल बिफांफोर थालिर बिफां थाइजौ बिफां बायदिसिना बिदिनो माइ माने बेसर माने फुख्रिफोर बेफोरनि जायनाखि क्षतिपुरन आरोखि बेखौ बे जायनाखि दखलदारि बिसोरसो होनो नागिरनाय खायदाखौ जों खोनादों आरोखि दा जों बेखौ दिनै बुंनो डिसिजनआव बुंबाय दिनै बेखौ खालामहोनो खबरदार सोर देवानि ओंखारदों बियो जों बेखौ रायजोफ्रानो हमनांगौ बेखौ बे जायगानि बर' मानसिफ्रानो दिनै बिदि खालामनानै माने फैसाखौ खम माने जायनाखि बिफां लाइफां जिरादनि क्षतिपुरन बिनि क्षतिपुरनखौ बे दखलदारिफोरनो होनो नागिरदों जाहाथे बेखौ खालामा खबरदार आरो जोंबो खबर लाबाय थागोन बिदि खालाम मोना दा जों डिसिजोंबो रायलायबाय दिनै आरो बिदि जादोंब्ला बेहाय जायनाखि इलिगेल खामानि इनभल्भ दं बिसोरनि सायाव एक्सन लानांगौ लिगेल एक्सन लानांगौ बिसोरनि सायाव जों बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरो जाहाथे जोंनि मानसिफ्राबो सोरबा बिदि इनभल्भ दंब्ला जाहाथे बेखौ खालामा जों गुरैनो बिसोरखौ जों खावलायहरनाय जायो।